आंनि लाइफआव फैनाया बुंनो थाङोब्ला लोगोफोर बे एसे सेकेन्ड टाइम जागोन नामा सेकेन्ड टाइम सिगाङाव खेबसे फैदोंमोन ओमफ्राय उनाव नाजायो अबेबा नेटवर्क इसुनि थाखाय हाया आरो फैनोहाय गुड इभिनिं सोरबा सोरबा उन्दुबायदां गोजां बोथोरबो ना टाइमाबो 9टा जाखानायसै नै मोखांजों मोखांथ' रायज्लायनो हाया जाहैबाय लोगोफोर कमेन्टजों हरदो कमेन्टजों रायज्लायनायसै ओमफ्राय लकडाउनाथ' एसे जाहांजेनबाय कारफिउ सोलिजेननायसै गाबोननिफ्राय मा जाबावगोन सोर सोर फैदों सोमखोर बरगयारि गुड नाइट ब्रादार लाभ फ्रम चिरां डिस्ट्रिक्ट वाव सोमखोर बरगयारि गुड नाइट ब्रादार लसित नार्जारि बहा दं सालथे एक्टर बङाइगाव दङ सालथे बङाइगाव बर्थमान बङाइगाव चापागुरि भिडिअखौ क्लियार नुवाखैला खोन्था हरदे बड' ब्लग्स गुड नाइट सार बड' ब्लग्स गुड नाइट सार गुड नाइट बड' ब्लग्स जय बसुमतारी गुड ब्र अके गुड माने कर्नार्स हाय हेल' कर्नार्स ब्र हेल' रुम सिङाव दङ बांद्राय गोजाङा बङाइगावहाय टाउन बायदि टाउन जाहैबाय नालाय टाउन माने गोजां ओरै टाउन एरियायावथ' एसे बारा गोजान मोनखायो DJ Pansuma Baro hi hello bro how are you 19 are watching thank you for coming 19 जन मानसि नायगासिनो दं बयनिसिमबो खुलुमबाय गोजोननाय थाबाय लाइभखौ नायनायनि थाखाय लाइभआव फैनायनि थाखाय आरो कमेन्ट्स होनायफोरनि थाखाय कमेन्ट्स होनायफोरखौ आरो साबसिन मोनबावबाय आं आखायाबो मावो माथो मोजाङै नुवा आरो मोजाङै नुवा बिटिवाइ माने पि बसुमतारी मा ओंख्रिमोन आदा ओंखाम जाथ'वाखै दाबो हटेलाव दं ओमफ्राय माने बुंनो थाङोब्ला आं मोनसे ट्रेनिंआव दंफैयो आरो बर्थमान मोनसे ट्रेनिंआव मा ओंखाम जाखो सालथे मा ओंखाम ओंखाम माने जाथ'वाखै बर्थमान खिन्थु बर्थमान ओंखामा मा जादों ना होनोला हटेलाव थानायनि दा रोखोम मोनजादों आरो ओंखामालाय गोलाव जातनो रुनायनि जातनो माबा माबि ब्र'आ बहानि आं खनथामल' जादों नोंथांनि चेनेलखौ नायनाया अके DJ पानसुमा बर' आङो चिरां डिस्ट्रिक्टनि भुटान बर्डार खाथिनि होनजायो आरो जों एखे ओरैहाय बिटिनि होननाय गामिनि साम मेसेज पटेन्सियेल सोरनिबा माबाया थांग'बायलै मोनाखिसै सोरनिबा कमेन्टआव बायसान्स आङो रिप्लाइ हरनो हास्लाबाखैला हरफिन सोर आंनि रायलायनायखौ सुखुयो सोरबा सुखुवा खोमा आं माने बोरैबाला बोरदोन गोथां माने बोरदोनखौनो होनदो जोंनि ओरैहाय एसे दस्रा जायो ओमफ्राय मिक्स जानो नागिरो आरो बोरैबाला खोमदोन वेट अके वेट खोमदोन नार्जारि हाय ब्रादार हेल' ब्रादार आं उदालगुरिनि हिरिम्बा बाथौ टेम्पोल खाथिनि औ अके हामबायसै ब्रादार DJ पानसुमा बर' खोथा हरनायनि थाखाय रमिय' ओहै सार बा रमिय' नार्जारि मै दं DJ पानसुमा बर'आ खाथिनि होनना हरफिनदों हमनो हाखादों बर' थुब्र'दों होननानै हाखु दाखुबो जायो
टाइप खालामनायाव 16 आर वाचिं 14 वाचिं 14 जन नायगासिनो दङ अके येस येस उदालगुरिनि हिरिम्बा बाथौ टेम्पोल खाथिनि अके अके आं हिरिम्बा बाथौसिम सौहैथ'वाखै माने उदालगुरियावनो थांनाय जाथ'वाखै ब्र थांनो गोसो दं बिरादनो सानसे सम थांथारखागोन माने थाबैनो थांगोन नाजागोन बे बोसोरावनो जारुवा खुसि जाथोंसै जारुवा सोमोनांथोंसै गसाइ नोंनि सोरजिनाया सोलाय सोल' जाथोंसै जारुवा खुसि जाथोंसै जारुवा सोमोनांथोंसै बेखिनिखौ गोसोआव फैबा बेखिनिखौल' खननो हाबाय आरो ओमफ्राय मबेनिमोन माबे सिनेमानिमोन बुंजोबनो हानाय नंला सोरबा मिथियोला खिन्थाहरदो ओमफ्राय मोजां मोनो ना मोना बे मेथाइखौ मोजां मोनोब्ला बे फुराना मेथाइ दा इउटुबाव सार्च खालायनानै खोनासंलायदो शेयार खालामलायदो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर मा होनो आं दा एसे दस्रा खामानियाव थाफैनायखाय भिडिअखौहाय होनो हाथ'वाखै इदिट खालायजोबनोबो हायाखै मोनसे भिडिअ आंने फुटेज दंबावो आरो इदिट खालामजोबनो हायाखै बे गोदान गोदान पिकनिक स्पट खुलिनाय बे देवस्रिनि आं सिगां होखाबाय सानराइजिं देवस्रिनि सानराइजिंनि ओमफ्राय बेयाव जों दाख्लै थांबावदों दाखालि थांबावनानै माखासे सोलायनाय दं आरो आपग्रेड एसे मोजांसिन खालायबावदों बेखौहाय नैबे नेक्स्ट ब्लग भिडिअआवहाय नोंथांमोना नुगोन आरो आसा खालामो नेनानै थागोन होननानै माथो ओरै गोलाव हमला बारा माबा जायालै नै ओरै लालालाय माबदि जायो रटेट डिभाइस अके रटेट डिभाइस आइ एम रटेटिं द डिभाइस न'आवब्रा रमिय' नार्जारि न'आवब्रा न'आव दं दे मोजाङैनो था बय आइ नेट्रा हाय येस हेल' ब्रादार ओमफ्राय मार हिट नाङो बुंनायखौ नोंथांनि नोंनि कमेन्टआबो आर मार हिटसिनबाव ब्रादार डिजे फांसुमा नोंनि कमेन्टआ हिटसिनबावसो ओमफ्राय निरुमा गयारि हाय हेल' निरुमा ओमफ्राय ओइ सार मोसादोरा दे रमिया मोसानो खावलायदों नै आंनि मोनसे मोसानायनि दं हो नोंसोर जुदि डिमान्ड खालायोला आपल'ड खालायगोन आं नै दाख्लैसो मोसानायनि ट्रेनिं समाव बय आइ नेट्रा लुकिं लाइक एक्टर वाव थेंक इउ बय आइ नेट्रा एक्टर नङा एक्टर डिजे फांसन आंबो मट' ब्लगिं खालामो हिन्दीयाव बेलेग चेनेल दं आंना एसे ग्र' खालामनो हायोब्ला सिनायथि होगोन ब्र' अके कन्टिनिउ योर हार्ड वर्क ब्रादार खालामलांबाय था दे फार्स्ट टाइमावहाय माने माबानो हाया जाखायो बयबो खस्थ' मोनो खिन्थु नोंनि बबे भिडिअ'आदि मालानि समाव नोंखौ बबेयाव लांगोन नोंनि इउटुबनि जिनि लामा बेखौ बबेनिफ्राय सोलायनानै दि नों गोजौआव दावखोगोन नोंनो फाथा मोननाय नङा आरोखि फंबाय बानायबायल' था जों बुंनो हाया सोरनि भिडिअ'आ माब्ला मा खालामनो हागौ मा जाहोनो हागौ माबायदि गोसारनो हागौ माने जायखौ जों बुङो भाइराल जानो हागौ बिदि आरो आल्पनाया आल्पना बि ब्लग्सआ माखासे स्माइलिस हरदों एसे माने खुसि जानायनि ना मोजां मोननायनि जाखो जायखिया बिलिफां बसुमतारी हाय सार हेल' बिलिफां बसुमतारी बय आइ नेट्रा वेर आर इउ बय आइ नेट्रा आई एम इन बङाइगाव चापागुरि राइट नाउ बङाइगाव चापागुरि yes come on I want more people to interact with me ज' भिडिअ कलफोर रायलायजायोलासो नुलायनानैहाय थाब जागौमोनरा ओमफ्राय कमेन्टजों खालामनांगौ जायोना थेंक्स ब्र' जस होनायनि येस ब्र' जस येस माने बिदिनो सब समाय पजिटिभ जानांगौ आरोना खस्थ'आलाय फैखागोन मोनफ्रोमबो माबा मोनसे मोननांगौब्ला खस्थ'आ एसे खालामखानांगौ जेबो नङा मा खालामदों सार बर्थमान एसे फ्रि बिलिफां बसुमतारी मा खालामदों सार होनना सोंदों नालाय आं बर्थमान एसे फ्रियाव दंथ'यो आरो बर्थमान एसे बिजियाव दं ट्रेनिं सेसन सोलिगासिनो दङ मोनसे आं जब जइन जानायनि बेखौ आं खिन्थागोन दा फ्रि टाइमथ' दसे रेस्ट टाइम बेखायनो आं
नोंथांमोनजों रायलायनो एसे सम लानाय जादों आरो बेनो। थिंखिथां खिन्थाव थाव आय' नोंजों आंजों हाबा जाथाव थाव। एसे गुसु जाहांबाय माथो बेयाव। मा ओंख्रि जालाखो नोंथांमोन दे खोन्थाहर। सोरनि ओंख्रिया गोथावसिन नायनि दे दिनैहाय। सोरनि ओंख्रिया गोथावसिनलायनो बिलिफां बसुमतारी जाखांबाय नामा? जाथ'वाखै बिलिफां बसुमतारी। जाथ'वाखै र' दाबो मोनजाथ'वाखै। ओमफ्राय I am waiting your comments. Let's talk. Blossom बसुमतारी is giving smile मा होनोमोनलाय बेखौ इम'जि हरदों ओरै thumbs up माने गुड आरोखि मोजांनि साइन। थेंक इउ ब्लसम बसुमतारी थेंक इउ सो माच। आखायाबो मावलायलाङो माथो। Romeo, sir, good night. Oh, day, good night, Romeo. Thank you for coming and chatting with me, Romeo. Boy, I need some meat chicken today. Yours, oh, meat chicken there. Boria. DJ Panchuma Baro. कमेडि खालामग्राफोरना थाब ग्र' जायो टेनसनाव थायोना दाना बांसिनो फानिफोरखौ मार ब्लें नायो। औ नंगौ ब्र' कारेक्ट नों बुंनाया सैथो खोथा डिजे फानसुमा बर'। बुस्थुआ बे बिदिनो कमेडिखौ बांसिन मानसिफोरा माबाया नायो खिन्थु मा होनो कमेडि खालामनो हानाय टेलेन्टआ बयनावबो थाया नालाय मानसि हिसाबै बयबो समान नङा नालाय जों सोरनावबा रोंगौथि कमेडि खालामनो हानाय रोंगौथि केपासिटि थायाबो जानो हागौ अब्लाबो गावहा जि टेलेन्ट दङ हिडन टेलेन्ट थानो हागौ बेफोरखौ दिरुननानै भिडिअ हिसाबै माने भिडिअनि थ्रुयै माबोरै देखायनो हायो नैबेखौ नागिरनांगौ आरो आंनि बायदिब्ला जायाबो जानो हागौ। ओमफ्राय हायनारि बड' अफिसियेल आदाया ओंखाम जाखांबाय नामा? जोंना थास' बेथराइजों नाफामसोमोन आदा। वाव नोगोद गोथाव बेने हायनारि बड' अफिसियेल नाफाम होनबायथाय आं बिराद जासुला आं खिन्थु ओमफ्राय बिदि ओंख्रि खोथाला बिराद माने मोजां मोनो ओमफ्राय लुबैनाया बारा जायो आरो ओमफ्राय टारगेट खालामनाय जे आंबो बिदि जागोन होननाय सानफ्रांनाय फैयो। बय आइ नेट्रा फ्रम वेन लकडाउन विल डु मस्ट प्रबाबलि माने जाखाबाय गाबोननिफ्राय लकडाउना बर्थमान लकडाउन होनोब्ला माबा आरो कारफिउ होजेनबाय हरनि 10टानिफ्राय फुंनि 6टासिम ओमफ्राय दखानफ्रा 9टासिमाव बन्द' जाजोबनांगौ जाहैबाय। ओमफ्राय धाबाफोरा ओरै लांलाय लाबोलाय पार्सेल खाजा लायनायफोरा माने हरनि 10टासिम जुदि पार्सेल लायोब्ला जाग्रा लोंग्रा धाबानिफ्राय पार्सेलफोर लायोब्ला आरो डिजे फांसुमा बर' मागोआव पार्टिनि प्लानिं खालामदों ना ब्र'? मागोआव पार्टिनि प्लानिंथ' आं बर्थमान खालामनाय जाथ'वाखै खिन्थु निस्सय जुदि सुबिदा मोनोब्ला बा साननायफ्रा मिलायोब्ला खालामगोन पार्टि। खानजि BMTZ आदा नोंनि बाजैनि रायलायनायखौ खोनासंनो लुबैदों। थेंक इउ खोनासंनो लुबैनायनि थाखाय जायखिया खानजि BMTZ माने बुस्थु माने आं बर्थमान हिनजावजों गैया आं न'आव गैया आरो सानबानि थाखाय आं मोनसे जायगायाव बङाइगाव सापागुरियाव दंफैयो आरो ट्रेनिंनि थाखाय आंजोंहाय सासे फंबायसो दंफायो आरो स्टाफनि नै हटेलाव दंफैयो बिदि उनाव खोनासंनो मोनगोन निस्सय खानजि खोनासंहोथारगोन आं। बि बयसआ आंनि लोगो सेम हाइ स्कुलनिफ्राय फरायनायमोन। अके बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नोंनि सासे लोगोआ जे एफा मोजां इउटिउबार इदि फेमास जानो हाबाय बर' हारिखौ मिथिसार होनो हागासिनो दङ जोबोद मोजांनि बाथ्रा गौरबनि खोथा होननानै बुंनांगोन आरो जोबोद मोजां
नोंनि सासे लोगोआदि बिदि दाथ' साक्सेस जाहैबाय मोजां बिपुल बसुमतारी हेल' बस माबोरै खबरा अके खबराथ' मोजाङै दं सिगांनिफ्राय एसे साबसिनाव दं खबरा नोंनि खबरा माबोरै बिपुल बसुमतारी आंथ' मोजां बय आइ नेट्रा फ्रम वेन स्कुल इज क्लस्ड बर्थमान आं इदि राफलि मिथिनाय बायदिब्ला बय आइ नेट्रा आइ डोन्ट नो वेदार इउ आर आन्डारस्टेन्डिं माइ लेंगुवेज अर नट सिन्स इउ आर कमेन्टिं giving comments on in English, so I'll be answering in English. What I came to know is up to class 5 will be closed up to 30th January. 30 तारिख January सिम class 5 सिमा बन्द जासिगोन आरो आसामावहाय whether government or private. ओमफ्राय गुवाहाटी टाउनाव up to 9 up to class 8. ओमफ्राय 9 10 इसोरना हाफ क्लास जागोन आरो सप्तायाव खेबथाम बा खेबब्रै बिदि जागोन आंनि मिथिनायाव ओमफ्राय बिलिफां बसुमतारी सार माथो भिउसआनो फैथारा औ माथो खालामाय बिलिफां बसुमतारी भिउसआनो फैया शेयार खालायना हो एसे नोंसोरनो अननांगोन मोजाङानो नुवा आदा सना हा मोजाङानो आदा सना अके अके औ मोजां दे मोजाङैनो थाबाय था बिपुल बसुमतारी बहा दं दालाय आदा आं बङाइगाव दङ साफागुरियावहाय बिपुल बसुमतारी ब्र जोंसार बसुमतारी आदा मा खालामदों बर्थमान ओरैनो फ्रि टाइमखाय जिरायथ'दों ओमफ्राय लाइभआव फैदों नोंथांमोनजों रायलायनो मोजां गाज्रि खबर लालायनो माने ओमफ्राय बेखौ मिथिना लादो माने इन्डियायावहाय आरो थार्ड वेब कभिड-19 थार्ड वेबआ फैफिनबाय बेनिखायनो नोंथांमोनाबो हानायखिनि मोजाङै थाफिनदो SOPफोरखौ फल' खालायदो ओमफ्राय माबायदि थायोब्ला खालामोब्ला कभिड-19 बा कर'ना भाइरासनिफ्राय बासायनो हायो गावखौनो गाव बेखौ एसे सिन्था खालामलायनानै सोलिदो बेखौनो आं खावलायनाय थाबाय गासिबो थाजोबोब्लाबो देहाया थिग थायाब्लाथ' जों खस्थ' मोनो बे मोनसे जोंसार बसुमतारी आदा मा खालामदों आं ओरैनो जिरायनानै दंथ'यो ब्र फ्रि टाइम प्रमिला हाज'वारि मा एंखावरि जाखो दादा अ मा ओंख्रि जाखो दादा अके ओंख्रिया माने ओंखाम जाथ'वाखै ओंख्रिया दाउ बेदरफोर थानो हागौदां आदा भेक्सिन लाबायमोन नामा औ भेक्सिन लाबाय आं फुल द'ज लाबाय मोननैबो लादो नोंथांमोनाबो लायाखैब्ला बिपुल बसुमतारी मा ओंख्रि जाखो आदा बिपुल बसुमतारी ओंख्रि माने ओंखाम जाथ'वाखै बिपुल बय आइ नेट्रा बाय बाय गुड नाइट सि इउ सुन येस बय आइ नेट्रा गुड नाइट बाय बाय सि इउ सुन येस डेफिनेटलि दुरलाय दुरलाय थाबायनाय सोर नों सिख्ला सोहैनाय बबेयाव थांनो सना माबा नामबावलायलांबाय 28 आर वाचिं हेलो 28 एभरिवान दे आदा बे बाजियालाय आदा बिपुल बसुमतारी नोमबाजैया न'आव दङ ओमफ्राय आं बङाइगाव दंफैयो नालाय आंजों गैफाया आरो आं दस्रा खामानियाव एबा ट्रेनिंआवसो दंफैयो बर्थमान मोनसे जबाव जइन जाबाय नालाय दा बेनि ट्रेनिं सोलिगासिनो दं सानबानि थाखाय बियो ट्रेनिंआ गाबोन जोबगोन हिमालय हटेलावहाय जादों आरो ट्रेनिंआ हटेल हिमालय खिन्थु जों थानाया दा बर्थमान गांजेमायाव थादों गांजेमा लज साफागुरिनि बिपुल बसुमतारी माजो खुनु रुदो आदा बुजिनाय जायाखिसै बिपुल आं नाजानि होमब्लाबो र' मोजांखौनो रोंगौ दे आदा बिपुल बसुमतारी बारा बुजियाखिसै अननानै गाज्रि दामोन थामनेलानो मेन इउटुबनि सेकेन्डआव क्वालिटि भिडिअ अब्लानो भिउस फैयो येस बेनो थामनेलाथ' इम्परटेन्टखा फांसुमा बर' मानो होनोब्ला भिडिअखौथ' खेबसे नाया थामनेलखौसो नुग्रोयो नालाय सायावहाय थामनेलखौसो नुग्रोनाय जायो बेनिफ्राय बे थामनेला मा जानो हागौ बेलाय होननानै जुदि नों नायग्राखौहाय सानहोनो हायोब्ला मा जानो हागौ बेलाय होननानै नायहोनो हानायासो बे ओमफ्राय क्वालिटियाथ' बिराद इम्परटेन्टसै आजिखालि गोदोनि समाव सोलियोमोन खुनुरुखुम दानि जायनो क्वालिटि साबसिन बानायनो हायो बेनो नायनोबो मोजांसिन मोनो नालाय नायग्राफ्रा बे आरो औ
Congratulations, sir. 17K subscribers. Dan, thank you so much, Dan. Thank you. बे गासैबो नोंसिनि अननायाव आरो अनसायनायाव बिदिनो अनसायबाय था. मोजां खामानि मावलांनो नाजानि नोंथांमोननो आंबो इनफरमेशन होलांनो हानाय बायदि मिथियिफोरखौ मिथिहोलांनो हायो खोमा नुयिफोरखौ नुहोनो हायो खोमा भिडिअनि गेजेरजों बेखौनो आंबो नाजागासिनो दङ. बिफुल बसुमतारी बाजैया माबोरै दं आदा? बाजैयाबो मोजाङैनो दं दंनाया बर्थमान खिन्थु आंना फिसाजो गोरलै दं नालाय ओमफ्राय हारसिंनो जानानै दङ फिसाजोजों बे हिसाबै एसे खस्थ' मोननानै दं आरो बर्थमान. आं सानबासो जागोन नालाय नै गाबोनजोंहाय न'आव गैया. अनुप जोंसार बसुमतारी आदा ओरैनो मा जब मावो दा? आं रिसेन्टलि मोनसे कम्पानियाव जइन जादों आरो बियो गोदान प्रजेक्ट लानानै फैदों जोंनि आसामावहाय. बे क्रिसिल फाउन्डेसन होनना बुङो. नेटआव सार्च खालायला नोंसोर नुगोन आरो क्रिसिल फाउन्डेसन CRISIL क्रिसिल फाउन्डेसन बेखौ सार्च खालायनानै नायनो हागोन आरो. ओमफ्राय अनुप नार्जारी दासो नुदों आदा नोंखौ. अके अनुप नार्जारी दे आंबो मोजां मोनबाय नोंनि कमेन्टखौ नायनानै. डिजे अके फानसुमा ब्र डिजे बुंलानो जागोन गोलाव जायो फरायनायाव आंनि नाम आदा ब्र माने अके डिजे बुंलानो जायो. अके डिजे ब्र येस डेफिनेटलि दे डिजेखौनो बुंनायसै होनब्ला. बिफुल बसुमतारी दे आदा अके दे. अनुप नार्जारी बाजैया माहायनि आदा? आंनि नोमबाजैया खाथिनिनो जोंनि गामि खाथिनिनो आरो जास्ट 3 किल'मिटारसो जागोनदां बे एसे गोजाननि आरो बागमारा होननाय जायगानि. डिजे ब्र डिजेल' बुंनानो जागोन आदा आसोल. अके डिजे ब्र जागोन. अके गुड नाइट. आच्छा बे नायनायखिनियावहाय आंथ' नुवा नालाय सोर नायदों बेवहाय सोरबा इउटिउबार दं नामा? दङब्ला खिन्थाहर दे. I will take your name and I will खोन्थाबायिं नोंसिनि नामखौ लाना खोन्थागोन आं दे. कमेन्टआवबो नुखायो अबसे ब्लाबो हेफाजाब नुयो मा गामिनि आदा? बिफुल बसुमतारी आदा नों मा गामिनि? आङो बिटिनिनि चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि होननाय आमथेखा खाथिनि. पि बसुमतारी गुड नाइट पि बसुमतारी दे गुड नाइट. थेंक इउ सै फैनायनि थाखाय. आंगो बरगयारी मा नाम दोनखो सार नानि ना? आंगो बरगयारी नानिनि नामा एभेन्जेलिन एभेन्जेलिन AVANGELINE एभेन्जेलिन. ओमफ्राय ब्लसम बसुमतारी गिभिं लाभ आदा अके फ्रम आंनिफ्रायबो जोबोद अननाय ब्लसम बसुमतारी. दान हेन्डसाम जासिनबाय. अके केमेरायावहाय बिदि नुदों दां दान आं गावखौनो गाव हेन्डसामसिन जासिननाय बायदि मोनाखै खिन्थु. पि बसुमतारी आं दङ आदा पि बसुमतारी. अके पि बसुमतारीया इउटिउबारनो सासे नामा? येस पि बसुमतारी इउटिउबार दं सासे. चेनेलनि नामाबा मा आंथ' बुंनो रोंले ना बे पि बसुमतारीयानो दाथ' पि बसुमतारी होनना लिरना हरदों नै. अके बिफुल बसुमतारी आदा अके बिफुल औ दे. 33 watching more people are coming. Hello welcome everyone. Welcoming everyone to my stream. बोसोर गोदानफ्रा माबोरै सोलिखो माबोरै जाखो एसे खिन्थाहरदो दे मिथिलायदिनि. आंनिथ' दाखाल खेबसे पिकनिक जानायल' जाबाय गामिनिफ्राय ओमफ्राय गैया नै दाथ' बेयाव बङाइगावआवसो दंफैयो. ओमफ्राय 20 people 20 जन मानसिया लाइक होदों आंनि भिडिअ लाइभखौहाय. हामबायसै लाइक होनायनि थाखाय. सुदेमसा बसुमतारी ओइ सार खबरा बोरै? सुदेमसा खबरा मोजां बर्थमान मोजाङैनो दङ. नोंबा माबोरै दं नोंबो खिन्थाहरदो. बिफुल आंबो आमथेखानि आदा. अके बिफुल आमथेखा मा गामिनिलै? सिनायगोन नुयोला माबाफ्राव लामाफ्राव लोगो मोनोला रायलाय. आं बिफुल बसुमतारी होननानै बुंनाला आंथ' पिक्सारखौबो सिनाया जाहैबाय. प्रमिला हाजवारि नोंनि बाजैखौ मालाबा
नायगोन दादा नोंबो जोंनिथिंनिसो दिनैसो मोनथिदों दादा अके प्रमिला हाजवारि दे जागोन दे निस्सय दे राइडआव लामायाव लोगो मोनला राइडआव खिन्थाना लालानो जाबाय बिलिफां बसुमतारी गुड नाइट सार अके गुड नाइट बिलिफां बसुमतारी दे गुड नाइट सुदेमसा बसुमतारी मोजां नै दं बर्थमान अके दे सुदेम दे मोजाङैनो था मोजाङै सोलि गाव गावनि मावनांगौ खामानिखौ गोसो होनानै माव होमब्लानो साक्सेस जायो जिबनाव जेबो नङा हाउ आर इउ सार सामे अके दान हु इज दिस दानाखौ आं मोजां हमनो हायाखिसै मानसिया आंखौ मोगथाङावबो सिनायखायो बायदि मोनथारदों आङो दानाखौ अके बिफुल बिदिनो आदा अके दे मोजाङैनो था बिकि दैमारि ओइ मा खालामदों ब्र बिकि दैमारि आं ओरैनो दंथ'यो दा बर्थमान हो हटेलाव दङ लज गांजेमा लज सापागुरियाव दं मोनसे ट्रेनिङाव दंफैयो निउ इयारनि पिकनिक जाहैनोसै नामा आदा आंखौ सोंदों ना पिकनिकखौ आं दाखालि जाखांबाय मोनसे न'खरनि ओरै गामिनिफ्राय ओमफ्राय बर्थमान प्लान गैथ'ले सुदेमसा दानसोरां सार अके दानसोरां अके बै दानसोरां हमनो हाबाय दानसोरां आंनि एक्स स्टुडेन्ट नामा बेखौहाय खिन्था हरदेरदो दे सुदेमसा कमल नार्जारि हाय आदा अके हेल' कमल नार्जारि बिकि दैमारि मा मैगं जाखो ब्र मैगं माने ओंखाम जाथ'वाखै बिकि बि बसुमतारी आंनि चेनेलखौ बुंना होलाय सार बि बसुमतारी इउटुब चेनेल दङनो अन्नानै चेक खालाम दानो बि फुल स्टप बसुमतारी थांदो चेक खालामहैदो मानि सायाव भिडिअ बानायो आं मिथिया नायदो मोजाङानो जागोन आं भिडिअखौ स्टार्टिङावनो लाइक होखायो जि भिडिअ नायो बेखौनो भिडिअ मोनसे बानायनायाव मार खस्थ' जायो 1 साबस्क्राइब इनक्रिज जाब्लाबो एसेब्लाबो जस फैयो एस डिजे ब्र नंगौ माने भिडिअ मोनसे बानायनायाव बेनोखा इउटिउबार्सफोरासो मिथियोसै आरो जाय भिडिअ बानायो मोनसे भिडिअ बानायनायाव खस्थ' दं बिराद खस्थ' दं खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव ला माने जि खामानिखौ मावनानै नों मोजां मोनो बे खामानिखौ मावोब्ला साबसिन मोनगोन आरो खस्थ'खौबो नों थाल मोननाय नङा गाव गावनि मोजां मोननाय खामानिखौ बांसिन गोसो होना बेजों थाङोब्ला आरो आंनि बायदिब्ला स' निस्सय नों भिडिअ खालामबाय था खस्थ'खौ मोनखागोन खिन्थु बिनि फिथाइखौबो मोनहैगोन ना सानसे बिपुल बसुमतारिया लाब हरदों आंनिफ्रायबो अननाय जासिहरबाय बिपुल बसुमतारी प्रमिला हाजवारि गुड नाइट दादा आंनि गामिया आमथेखा आमलायगुरि दादा भाई अके प्रमिला हाजवारि आं आमलायगुरि दाखालिफोर गिदिंदोंमोन बेलासियाव बे खामानिनि थाखायनो डिउटि दङमोन लोगो मोनगोन दे निस्सय उनाव गुड नाइटसै दे प्रमिला बिकि दैमारि मा हानिनो ब्र मा हानि नों अके आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि होननाय गामिनि भुटान बर्डार सेरनि खाथिनिनो नोंथांमोना मोनाबिलि पिकनिक स्पटफोरखौ जुदि मिथिबायब्ला माने बिनिफ्राय बारा गोजानद्राय जाया आरो जोंना खिन्थु गेजेराव दै थाथ'यो नालाय बेनिखाय थांलाय फैलाया एसे खस्थ' जायो बेखिनिल' डिसटेन्स हिसाबै लायोला गोजान नङा आरो माने सोरां लायो मालाब्ला इडिटिंआवनो येस कारेक्ट निस्सय डिजे बिदिनो जायो जोंब्लाबो दाबो बिदि जायो गिदिर गिदिर इउटिउबारफ्राबो दासिमबो जायो नामा आं सानो डिजे माने इडिटिंआ सोरांलायो ओमफ्राय मालाबा माखासे भिडिअखौ जों टाइमाव हगारनांगौ जायो टाइमाव हगाराब्ला माने माबानो हाया होमब्ला नों टाइमजों खारनांगौबो जायो माखासे भिडिअखौहाय होमब्ला नों टाइमजों खारनांगौला मालाबा अखानायब्लाबो नों मावखानांगोन खामानिखौ फोजोबनो थाखाय येस बिकि दैमारि फ्रम पानेरि ब्र अके बिकि पानेरि विच डिस्ट्रिक्ट मा डिस्ट्रिक्ट मोनलाय पानेरिया बाक्सामोन नामाथाय आं बारा गोसोआव गैला खोन्थाहरदो ब्र दे बिकि बि बसुमतारी गोदान निउ ब्रेकआप सं फैगासिनो आंनि चेनेलाव सार सानब्रैसोनि उनाव खोनासंनो मोनगोन जाय नोंथांमोना दासिम नायगासिनो दङ दा 19 जननि गेजेराव चेक खालामहैदो बि फुल स्टप बसुमतारी नै बिनि चेनेलावहाय माने गोदान ब्रेकआपनि सं फैगासिनो दङनो ब्रेकआप सं माने रमान्टिक जाहैबाय रमान्टिक मेथाइ फैगासिनो दं नर्थ इस्ट बय इज सेन्डिं मि लाभ थेंक इउ स' माच आंनिफ्रायबो लाभ इउ टु नर्थ इस्ट बय बिकि दैमारि उदालगुरि ब्र अके बिकि गोजोननाय थाबाय मिथिहोनायनि थाखाय उदालगुरिनि पानेरि अके
बिपुल बसुमतारी आदाया जोबोद मोजांथार आदा अके थेंक इउ स' माच बिपुल बसुमतारी नोंबो बिराद मोजां कमेन्टआवनो हमनो हाखाबाय आं नोंखौहाय आदाया जोबोद मोजांथार अके माबाफोर आंनि बिसय मिथिनो लुबैदोंब्ला सोंनो हागोन नोंथांमोन लोगोफोर बयबो बिखि मागोनि मा खबर ब्र मागोनि मोजां मागोनि मोजाङानो माने दा आंबो बुंथ'नो हाया मागोआ माबोरै सोलिगोन खिन्थु मोजां जागोन आसा खालामदों बि बसुमतारी मालाबा बेरायनो फै जोंनि बिजनि नांदरबारि अके नांदरबारिनि ना बि बसुमतारी थांगोन दे नांदरबारियाथ' एफाराब गोजानद्रायबो जाया भबानिपुरनिफ्राय खाथिबानसो जायो खाथिल'सो डिजे आं जेनुइन पार्सनफोरखौ मार हिट मोनो थारला नांगौ जानांगौ येस गुड आइ लाइक योर जस डिजे सिदा सिदि मानसि जानांगौ गेद्दा गिद्दिया थिगबो नङा सानसे नङा सानसे गादलिनखायो गेद्दा गिद्दि मानसिया सिदाया सिदायैनो थं थं गसंनानै गासै खामानिखौ मावलांनो हायो हायो बेनि नामाथ' चाइनिस थां माथां अके बे माबासो दां बाहेरानि माबा फैनायनि एसके बड' ब्लग्स दिनैसो लाइभ ब्र येस दिनैसो लाइभ एसके बड' ब्लग्स नोंबा माबोरै दं देहाया माबोरै जाखो लोमजानाया मोजां जादोंना जायाखै एसके बड' ब्लग्स ब्रादार बि बसुमतारी वाव अके हेल' आदा आंनि आर चिरां चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थिन आर चिरांखौ आं एसे नुखाबाय नायबायबो माखासे भिडिअखौ बे आर चिराङा आं मिथिनाय बायदिब्ला बलामगुरि साइडनि होननानै आं मिथिदों बे आर चिराङाबो बिदिनो इनफरमेसन भिडिअ ब्लगिं भिडिअ लाबोयो नोंथांमोना चेक खालामहै नायहै दानो आर चिरां हो आर गिदिर मोननै ओमफ्राय चिरां आरो कमेन्टआवबो नायनो हागोन नोंसोरो कमेन्टनिफ्रायबो थांनो हागोन बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बिथाङाबो खस्थ' खालामगासिनो दं गपि ब्लग्स Hi, I am your new subscriber. Thank you so much, Gopi Blog. Thank you for coming and joining the family. Today, top 10 love from Shillong. Your language is a bit similar like ours. Okay, top 10. Thank you so much. Of course, I also would like to hear a little bit from this one. Sometimes I used to, when I went some years back, I heard some this one, no? The mainly what I like is the what we call it like that action, no action. I like the action of Shillong actually. I like so much. Gopi Vlogs आंखौ सिनायदोंना आदा Gopi Vlog सिनायाखै आदा सना बाजैयाबो जोबोद मोजांखा आदा अके थेंक इउ सो माच बिपुल पि बसुमतारी आदा नों मा साबजेक्टनि टिचार नोंनि फोरोंनाया हिट जाथारगोनदां रायरायनायावनो बिराद फसायबाय आं थेंक इउ पि बसुमतारी मा साबजेक्टनि टिचार माने आङो मेनलि आङो माबा स्कुलावहाय जेब्ला फोरोंदोंमोन आं गोरलैफोरनि थाखाय माबा लादोंमोन इंलिश लादोंमोन ओमफ्राय कम्पिउटार फोरोङोमोन आरोखि आं मेनलि कम्पिउटार ओमफ्राय इंलिशबो फोरोंफायोमोन आदा नों मा साबजेक्टनि टिचार नोंनि अके बिकि ब्र नोंसा न'खराव खैजोन दं जोंनि न'खराव बर्थमान आब' दंमोन सासे बियो हाबा जाबाय आइ आफा दं हो आइ आफानिफ्राय स्टार्ट खालामसै आइ आफा दङ आब' सासे दंमोन बियो हाबा जाबाय बेनि उनाव आंनि उनाव सासे बिनानाव बियो हाबा जाथ'वाखै मास्टार मावो बेनि उनाव बिनानाव सासे दं बियो हाबा जाबाय ओमफ्राय फंबाय सासे दंबावो लास्ट बियो माने दंथ'यो आरो दंथ'यो ओमफ्राय थेंक इउ आदा लाइभआव बुंनानै होनायनि थाखाय लाभ इउ अके लाभ इउ टु आर चिरां लाभ इउ टु एसके बड' दाबो थिग जाथ'वाखैलै ब्र बिनिखायनो भिडिअखौ नायनो लाबोथ'वाखै आं ब्र एसके बड' ब्लग्सनि सोरबाफोर साबसक्राइबार दङब्ला खोन्थाहर दङब्ला आरो ओमफ्राय एसके बड' ब्लग्सखौ नायाखैब्ला नायदो एसके बड' ब्लग्स होनाय दङ सासे जोंनिथिंजायनि सासे बेबो मोजां भिडिअ लाबोयो ओमफ्राय बुस्थुआ जायफोरा साबसक्राइबार दं नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थादोंब्ला बर्थमान माने देहा थिग गैया बेनिखायनो भिडिअआ फैफिनगोन देहा थिग जाब्लानो बर्थमान देहा थिग जायैखाय बिथाङा माने भिडिअ आपल'ड होनो हाथ'वाखै बिथाङा दा फोरमायहरदों आरो
एसके बड' ब्लग्सनि साबस्क्राइबारफोर जुदि दङब्ला बिक्की दैमारी ओके ब्र बुंनायनि थाखाय ओके थेंक इउ बिक्की दैमारी बारा गोबाव थानो हानाय नंले जास्ट 5 मिनिट्स आं थाबावनायसै 5 मिनिट्सनि उनाव फोजोबथ'नायसै नामा लाइभखौहाय दिनैहाय माने नेक्स्ट सेसन नेक्स्ट ट्रेनिं सोलिगासिनो दं नालाय दस्रा माबा नेक्स्ट प्रग्राम जाफिननो थांगासिनो दं बेनिखायनो बारा गोबाव थाथ'नो हानाय नंले आर चिरां एसके बड' ब्लग लाभ इउ ओके नै आर चिरां इज ना लाभ इउ होनहरदों अननाय जासिहरदों एसके बड' ब्लगनो जोंनि आर चिराङा लाभ इफेक्ट LF वाव हिरो सार हिरो ओके थेंक इउ हिरो बुंनायनि थाखाय खिन्थु हिरङा ngelaय हिरङा I am not hero brother I am not hero ada English speaking ni video लाबो मालाबा इंलिश स्पीकिंनि भिडिअखौ आं लाबोदोंमोन सिगाङाव खिन्थु बांद्राय अनसायनाय मोनाखै आं अब्लाबो नाजागोन दे नोंथांमोननि लुबैनाय बायदि सम नाजागोन बिपुल बसुमतारी आदा मुम्बाइ पे मालाबा बेरायनो ओके बिपुल बसुमतारी दे जागोन दे मुम्बाइआवसो लिंहरखो ना माखो आं स्पेलिंखौ बारा हमनो हायाखिसै सपना बर' ब्लग्स माला थांगोन आदा न'आव सपना बर' ब्लग्स आंनि न'खरनि मानसिखौ नोंथांमोना सोंदोंमोन बेवहाय सासे कमेन्ट हरदों नै दासो सपना बर' ब्लग बियो आंनि बिनानाव असे बर्थमान बाहेरायाव थायो आंखौ सोंहरदों न'आव माला थांगोन आं गाबोन थांगोन गाबोन जोबगोन बेलासियाव ट्रेनिं ओमफ्राय नायनोसै मोना सहैगोन बायदि मोनदों आं बिपुल बसुमतारी जोबोद अननाय जासिहरदों नै नाजावबाय आं नोंथांनि अननायखौ आरो आंनिफ्रायबो अननायखौ जासिहरबाय बिपुल मनीषा नार्जारी ब्र आंनि इउटिउब चेनेलखौबो फोरमायना हो प्लिज ओके मनीषा नार्जारी सासे इउटिउबार फैबावदों नै मनीषा नार्जारीनो चेक खालाम MONISHA मनीषा नार्जारी दे चेक खालामनानै नायहै क्रिस्ट'फार बसुमतारी अबाव दङ आदा आङो बङाइगाव दङ दे फंबाय बर्थमान बङाइगावआव क्रिस्ट'फार बङाइगाव दङ मोनसे ट्रेनिंआव दंफैयो आरो फिसा ओके डीजे आं बुंनो सानो जायफोरा प्रमोशन नागिरबाय थायो कन्टेन्टआव दंब्लानो भिउसआ फैखायो बेनिखायनो खस्थ' खालामनांगौ येस इउ आर राइट डीजे कारेक्टखा बेयो मोनसे माने कन्टेन्टआ जुदि जाय नायग्रानो माबा मोनसे होनो हादों नामा जुदि माबा मोनसे होनो हादोंब्ला जाय मानसिया नायदों अब्ला बियो निस्सय साबस्क्राइबबो खालामनानै लाखागोन भिडिअखौबो नायबाय थाखागोन नायथावथाव भिडिअ बानायोब्ला आरो कारेक्ट बे मोनसे बिपुल बसुमतारी अननाय जासिहरदों येस एन्ड हाप्पि दे गोजोननाय थादों बिपुल बसुमतारी आं फोजोबनायसै नामा सानदों राइट डीजे ब्र आइ लाइक येस आर चिरां औ नंखागौ आर चिराङाबो होनहरबाय नै आं फोजोबनायसै नामा सानबाय लोगोफोर दे माबाफोर इम्पर्टेन्ट खोथाफोर दंबावोब्ला मिथिनो लुबैदोंब्ला माबानायसै आरो गाबोनथ' हानाय ना आं लाइभ फैनो हानाय ना बायदि मोनदों क्रिस्ट'फार बसुमतारी दे होनबा आदा गुड नाइट बाय येस गुड नाइट क्रिस्ट'फार ब्र बिपुल बसुमतारी ओके आदा सना ओके डीजे थेंक्स गासैनिसिमबो डीजे पानसुमा बर'आ बयनिसिमबो थेंक्स जासिहरबाय अननानै नाजावदो रिप्लाइ खालायदो कमेन्टआव बिनिखौबो थेंक्स जासिहरबाय बयनिसिमबो ओमफ्राय पि बसुमतारीया दे फोजोबदो आदा बाय ओके बाय बाय पि बसुमतारी आरो चिरां दे आदा बाय बाय गुड नाइट ओके गुड नाइट बयनिसिमबो गुड नाइट आरो उनाव रायलायबावगोन दे मोजाङै रायलायगोन दिनै जाय नायदों बिराद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर आं सानाखैमोन बेफोरबायदि मोजां कमेन्ट्सनि गेजेरजों दिनैहाय एसे रायलायनो हाबाय ओमफ्राय जोबनायाव आरो बेनोबाव थार्ड वेब इन्डियायाव फैबाय एसे गावखौनो गाव साबधान थादो देहाया बिराद जोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय आरो न'खरनि मानसिफोरखौ बयखौबो खाथि खालानि मानसिफोरखौ बुंनानै होदो
COVID-19 जाफिननो हमगासिनो दं ओंखायनो थाल लादो नाङा फाङा बांद्राय ओंखारनो नांलिया इम्परटेन्ट खामानि नङाब्ला बेखौ आङो खावलायनाय थाबाय आरो बयनिसिमबो दे जासिगोन नामा र' आं नायस्राबावनि कमेन्टखौ बिपुल बसुमतारी साम लाइक भिडिअ खालाम दे आदा सना अके बिपुल आं नाजागोन दे लाइभ भिडिअ होगोन आं लाइभआव बिदिनो फैनो नाजागोन खिन्थु प्रब्लेमा मोनसे आं लाइभ फैयैनि प्रब्लेमा बे मोनसे आं जेब्ला गामियाव थायो आं गामि गोथौनि मानसि नालाय जों गामियाव नेटवर्कनि बिराद प्रब्लेम दङ माने नांगौ बायदि नेटवर्क जों मोननो हाया दा बङाइगाव थानायखाय आं एसे माने नेटखौ मोजां मोननाय जादों आरो दा टाउनाव थानायखाय खिन्थु आंथ' गामिनिनोखाय बिराद उसुबिदा जायो न'आव थाबाय थानायखायनो डिजे अके गुड नाइट गोजोन हर जाथों अके गुड नाइट गोजोन हर जाथों नोंनिबो डिजे ओमफ्राय बिपुल बसुमतारी अके गुड नाइट आदा सना बाय बाय आदा सना अके फंबाय सना बाय बाय बिपुल बसुमतारी फंबाय सना दे लाइभ माखौ नायनायनि थाखाय साबायखर दाबो 17 जन दंबावो अन्नानै हां माथो बुंनो हाबावनाय टाइमाबो नै माबा जाबाय माथो खालामबावनो दे बयनिसिमबो गुड नाइटसै दे सेम नेट प्रब्लेम यास डिजे गामियाव बिदिनो प्रब्लेमा जोङो बिपुल आदा अके दे बिपुल दे बयनिसिमबो गुड नाइटसै दे गुड नाइट दे मोजाङै उन्दुनानै मोजां साननाय हनाया जाफुंथों मोजाङै रेस्ट लादो जाहाथे गाबोन मोजाङै गाव गावनि खामानिफोरखौ हमफिननो हायो मोजाङै रेस्ट लादो मोजाङै उन्दुदो टेनसनफोरखौ ज्राब दोननानै उन्दुदो जाहाथे गाबोन फुङाव सिखारनानै गाबोननि दिननि हाबाफारि गासैखौबो ओरैबायदि स्मुथलि मावलांनो हानाय बायदि मनिषा थारैनो नोंनि खामानिखौ मावफुंना लाग्रोदो दे ब्र अके मनिषा दे औ दे मावना लाग्रोनोसै आर चिरां बाय अके बाय ब्र डिजे गुड नाइट अके एभ्रिवान गुड नाइट जोबनायाव बयनिसिमबो गोजोननाय थाबावबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आंजों सावरायनायनि थाखाय खोथाफोर शेयार खालामनायनि थाखाय आरो उननि भिडिअफ्राव लोगो मोनसिगोन आरो लाइभ फैबावब्ला आरो निस्सय नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन होननानै आं मिजिं थिनाय थाबाय एसेनोसै गुड नाइट एन्ड थेंक इउ स' माच बाय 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 गुड नाइट अके गुड नाइट Đúng rồi.